बिराद गोथाव जादों लोगोफोर नोंसोरबो जानोबा खोन्थाहर आङो साहा मोनलोङिनि थांलाय फैलाय जागासिनो आरो नै फुङाव बिदि दै लोङाबाथाय जेबो साहा था लोंग्रोनो हाया ओंखायनो दै गिलाससे लोंग्रोनोसै आङो ओमफ्राय साहा फुदुंनोसै ओमफ्राय फिथा एवनोसै मालपुवा नायलांदो लोगोफोर नै लोगोफोर बिदि लगायना लाखाबाय आरोना दैजों मैदाखौ लगायना लाखाबाय नै बेहाय संख्रि एसे सिनि एसे होबाय आरोना होमबाना मोजां जायो जानो थावनि मानोथो बायनानै जों ओरैनो फैसा गारगारनो न'आव बानायना जाबा गोसोबायदि मोनजायो आरोना नैबेसो मोनसे आंबो फिथा सावनानै फाननो हाग्रा जासिनो बेयो जागायजेननायब्रा सावगासिनो माखासे जाबाय ओरै साहा फुदुंबाय कारेन्टआव जाथिखोना होबाय आङो थाइथाम जाबाय फिथाइया नै मोनसे एसे गादो आरोना गावख्लाबदों नै एबारना 6ता जाबाय ओरैनो लाल साहा फुदुंनोसै लाल साहासो लोंनो हायो आङो गाइखेर साहा लोंनो हाया नैलाय आलदा बालपुवाया जाबाय नोंसा खाबसे दा जों जानोसै न'आव सावबा बेबायदि जा मोनजायो गोथावबो जायोना जानो लुबैथारबाय नै जादो ख्राम लायनाय जाबायानो नै सासेया माने फुंनिफ्रायनो इयो रायखाङो आयै गुदुंथार गाव बिसिनानिफ्रायनो सिखारा ओमफ्राय फिथा सावदो होनबाय थायो नै आं बिदि खालामखांनायखौसो जानो गोथावथार मोनजायो आंजों समानफ्राम आंनि मोखांजों समानफ्राम आंना आइनि मोखां आंनि मोखाङा आइनि खावनै जागोन ओरैबायदि गिदिर बिराद गोथाव जादों लोगोफोर नोंसोरबो जानोबा खोन्थाहर आङो